टकन हुरांबाय मोनसिगोनानो नै कापल गल ओरैजाय केमेरामेना जोंना हिटखा फाइनालि दबाव सहैबाय नायना गाहायाव बिउखौ नाहर आयौ बिमाबो लावखागोन इनिफ्राय गलांनांगौबा जाला मेंसिबाय हेलो एवरीवन आप सबको स्वागत है सकलंडास लाइव के न्यू एपिसोड में लौंडा भाई आगे फिर से नया एपिसोड की तो फिर चले लौंडा भाई की नए एपिसोड को स्टार्ट करते नहीं जोंना आमुखिफ्रा लागाव मेथाइ लानानै दं आनैसो ओरैजाय बिसोरो माबायाव पायखानायाव थांनो नागिरदोंनो ओरैजाय सासे दङ जोंना एक्टर गाजोला दायो जोङो नाखाथि माबायाव स्पटआव सफैखाबाय आरोना ओमफ्राय जों ट्रेकिंआव थांसै एबार जोंथ' फैनाया फैखांबायमोन खेबथाम खेबब्रै खिन्थु एबार बोसोराव फैयाखैमोन आरोना ओमफ्राय दायो जोङो होलांसै गाखोनोसै बे बोसोराव फार्स्ट टाइम आरोना जायखिजाया हिट होलांसै नै हाजोखौ नुहरनो हागोन नोंथांमोना नायदो वाव सानि दे हिट हेभि क्लाउडी मानसिफ्राबो गोगोम दंफैखायो आरोना इयाव माखासे कापोल्सफोर फैलाबायदों बाइकफोर आरो कारजोंबो फैलाबायदों आरोना अट' लानानै सिगाङाव बेफोरो गैयामोन आरोना एकदमबारे उनावसो एसे आपग्रेड जालांनानै माबादों आरोना बैफोरावबो नै उखुमनि न' माबानानै दोन गारि सारि दोननो मोजां जायो आरोना बरियानो ओमफ्राय नै बै दालाङाबो जायाखैमोन सिगाङाव ओमफ्राय दासो जाबाय आपग्रेड जालांबाय आरोना एसे ओमफ्राय ओरै थाङै थाङै जोंना बैयावसो जायगाया ओइयावसो ओइनि नाहर मानसिफोर दङ थिखिनियाव जों दा बेयावनो थांगोन आरो फोर गस्लाफ्रानो बिरख्लाबलायनाय हिटनो मोजां नुगोना नुवाथाय नै दालाङा नै हाया गिसि गालांबायना एसे नै आयौ देन्जारसो दालाङा गोदानमोन बियो बोरै लाबोखैलायो रंखा बिसोरो गारिखौ ओइ साथो गारिजोंसो थांगोन ना सामफ्रामबो बोरैलाय थांबाय थानांगौ बाइकजों बेसे खस्थ' आं सालायग्रासो मिथिगौ बेस्रा बिथाङा बिराद सिजादोंनो खेबसेयो आयौ डेन्जार इधर किसका पंग रह गया इधर फोटो शूट करना पड़ेगा नैबेनिफ्राय स्टार्ट जासिगोन आरोना ट्रेकिंआ नैयावबो मैखुन बेरलायदों माथो खाना लांनांगोन जानाय नङा मेन ट्रेकिंआ एबारसो स्टार्ट जानोसै हिट आरोना थाथ'नाय गैया नै एबार जोंना ट्रेकिंआ बेनिफ्राय स्टार्ट जाबाय आरोना होलांसै जायनो नेथ'गोन बेनो मेथाइखौ मोनजानाय नङा मिथिबाय बिदि गैया मेथाइआ मोनजानाय नङा जायनो स्टार्ट जाहांबाय आरोना जोंना ट्रेकिंआनो नायदो Come on girls, come on. नै जोंना आनैया सबसे उन बेस्रा मेंबायनो साजोनाबो जाला आंबोथ' जाखाला गोलोमदैयानो गबोजोबखाबाय मोनबाय आरोना दिनै मस्ला मेंसुबाय जों आयौ बिराद गोजान दंबावो थानांगौ लागाया जाला मारै मेंसुबाय असुंबारियाव सफैबाय आरोना बैयाव ससे थांनानैनो न'स' मोनसिगोन दखानारि दं बेयावबो दै हाजोनिफ्राय गबोनाय दं आरोना नैयावबो एसे दङ दैया नै एसे बोहैबोदों गोलोमजुबाय मेंसुबाय मेयाखै नोंखौ मेजेम गैयाना नोंनाव आयदै जाला आरोना मेंसुबाय गोजाना फाइनालि जों एसे प्लेन जायगायाव सफैबाय आरोना ओरैजाय जिरायग्रा खालामनाय दं
नैयाव ओंखाम आरि मोनजायोमोन दाबो मोनजागोन जायगाखौ साफा लाखिनो थाखाय डास्टबिनबो दंखायो इयाव एखे दै मोनगोन आरो मोनफैबाय जोंनियाव आरो दंबावोसो गेजेरानो नांस्लाबावाखै दाबो दै लायनोसै एखैजाय र' हौ जिरायनो ओइयाव फैदो इयाव नैबेयाव दसे रेस्ट लानोसै आं सिगांबार फैनायाव इयावनो फट' खेबजादोंमोन गोमोरबाय एसे बेनिफ्रायनो भिउखौ नाहरनो हागोन गाहायनिखौ देन्जार आरो टपनिफ्रायथ' हिटसिन नुबावगोन बैसो टपा बिराद गोजान थांबावनांगौ बारा हेभि नांदों औ दसे जिरायनोसै इयाव जों इसोरा नै एफा लेट जालि एफा लेट जायो मानसिफ्रा जालालै नोङो बिरनो हाला होनदों नामा गाङा राबावनांगौ नोंना एसे आइदै दाउस्रिना गाङा रायाखै जाहैदों एसे रानो लागा दंबावो ओंखायनो बिरखो दावबोनो हायाखै इयो नंथारगौ ओमफ्राय नैबेहा आइजोआ बिरसिबोखायो हिटनो आलदाखा बेना जायखिजाया हिट गाखोलांगासिनो जोङो खावसेया मोनसिगोनानो नैयाव माबा ओंखाम आरि मोनजायो आरो ना बै साइडखै फुरा हाजोनिफ्राय दै फ्रेसखौ मोननाय दं दै नांगौबा इयाव बथल लाबोदोंबा सोनानै लांखानो हागोन मानो होनबा ओरैजाय दै मोननाय नंला बिसोरबा माबायदि मेंदों आंथ' मिथिया आंना कलेजआ खिन्थु ओरै सिख्र'जोब्बाय आरो ना आं थिफुं मोनजोब्बाय सासे केक जाबावगासिनो मेंसिननानै हाथाया हिटलै दा सासेया नै गेमनि फाग्लि एकदमबारे बे माबानिफ्राय फैदों फुरा अदालगुरिनिफ्राय एकदम देन्जारसो रायलायखायो जोंना हिटनो मेंसुबाय आरो ना ओरै सिख्र'जोब्बाय कलेजआ फुरा बै हाजो गोजौनिफ्राय ओंखारबोदों दैया हिटनो पियर मिनारेल वाटार फ्रिजआव दोननायख्रुइबो बांसिन गुसु आरोना बिनि दैया हिटनो जों दा बथल सोनानै लाखानोसै मानो होनब्ला गोजौआवथ' मोननाय नङाना बिनि थाखायनो बेनिफ्रायनो जों दैखौ दा बथलाव सोनानै लाखानोसै एक्सट्रा बेकआपनि थाखाय लोंनानैबो लाखादो नै गोलैगोन सामोलके बाना लांनायाव गैया आरोना हिट लोंखायावनो दैफ्रा लोंखा दैया इयावनो लोंखा खोमाखौसो उल्था बोनांदों नामा जुथायानो लिगानो गैला जुथाया गाबथाबा थाबथाया नामा दा जोंनियाव बेकआपनि थाखाय दै लाखाबाय लोंनानैबो लाखानोसै एबार गोजौआव जों टपआव होलांसै मेंसिजोब्बाय थब सहैसिगोन आरो ना एसे दंबावो नैबेनो बिराद देन्जार ग्रं ग्रंखा हाजोआ ओमफ्राय नै नुनो हागोन नै दंफां राखेब गोदो उन्दैयाव बेखौ बिनि फिथाइजों सेलथाव गावोमोन जों सेलथाव ओमफ्राय नै आसोलफ्रा मेंसिनानै अबाव दङ जाला आरो ना माखासेफ्रा जोंख्रि आगोल फैनाया बिराद खिबाव गारबोजाबाय जोंजों दा जों लासै लासै दावखोलांगासिनो बरिया बार नांदों भिउ देख बे तमाम हिट सही बरिया भिउआ हिट कापल गोल ओरैजाय केमेरामेना जोंना हिटखा होसिखायो खेबनाया नुबाय लागाव माथो होनबावनो देन्जार हिट जोंनियाव मोननैसो फट'शट लाबाय एबार टपआव थांनानै लाहैनोसै जाबाय लेट्स गो हो गया चलो
टपखौ नुहुरहांबाय मोनसिगोनानो हुइ नै दाउस्रिया मेंबाय गांआ बेना राजोबाखैना ओंखायनो बिरबोनो हायाखै एकदमबारे जों सहैसिगोन टपआव मेंबाय आरोना एसे गाखोनायावबो बिराद रिस्कि मोजां गाखोनांगौ औ आगे बारो बिराद मेंबाय फैदो फाइनालि टपआव सफैबाय जोंना खाथि नायना गाहायाव बिउखौ नाहर आयौ बिमाबो लावखागोन इनिफ्राय गलांनांगौबा अन्थाइआ बेना बायख्लाबावबायसो ए बाराबो देनजार ना आयौ देनजारलै गिलां नाहरनो जानाय नङा मायदि मेरला बार गाखोफैबाय खिन्थु बे बोसोराव दिनैसो फार्स्ट आरोना मानसिफ्रा एसे खमानो बांद्राय बुरजा गैया दंमोन दहाय मेरला दंफैयोमोन ओमफ्राय जों दा नै जाग्रा लाबोखादों चिप्स केक दं बेखौनो जानोसै ओंखाम उखैबायबो ना बेखौनो जानानै थानोसै जोङो दा बाराबो नोगोद खोलो खोलो बरिया बारखादों रडा थांगोन दायो साना हिट रडा एसे दोबैबावबा सानसे जानायजों हेपि फट'शट लानानै थांगोन साना दोबैबायमोन ओमफ्राय खिन्थु दा साना ओंखारफिनबाय दा बारा मोजां नुनाय नंला दोबैबासो एसे हिट नुगौमोन मानसिफ्रा नै सोरबा सोरबा फट' सट' सेलफि लागासिनो आरोना ओमफ्राय जोंबो लाखांबाय मोननै मोनथामसो फट' रिल्सबो बानायबाय बेनो आरोना टपआ नायनानै लादो जों मेरला फट'शुट खालामबाय एबार थांफिनसै बेखिनियानोमोन आरोना दिनैनि एपिसडआ जायखिजाया हिट आरोना